थाम नं क'क्राझार बियाबनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव इएम मोनमोन ब्रह्मनि आगान। क'क्राझार जिल्लानि 3 नं क'क्राझार आसाम बिधानसभा बियाबाव जिउली महिलारिखौ देरहासार खालामनो थाखाय 1 नं पर्बतजरा बियाबनि इएम मोनमोन ब्रह्मआ बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लायो। बिसायख'थि फोसावदिं मेलाव गोबां रायजो राजाफोरा जिउली महिलारिखौ देरहासार खालामनो मदद होफैनायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा जिउली महिलारिखौ देरहासार खालामनो मदद होफैयो। बिपिएफ सरकारखौ ओरैबायदि मुसुर खालामो जोंनि गथ'फ्रा लैहोर लैहोर फैगासिनो दंसो फैनो थाखाय जोंजों आरो बुहुत मानसियानो लारायगासिनो दङ। 3 नं क'क्राझार आसाम बिधानसभा बियाबनि बिजाथि जिउली महिलारिखौ देरहासार खालामनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोनि बिजाथि जिउली महिलारिखौ हेफाजाब होनो गोबां मावथि आरो सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो। রাইজ বিৰাট আনন্দিত। কক্ৰাঝাৰত এইবাৰ পূৰ্ণ উদ্যমেৰে আৰু পূৰ্ণ এনাৰ্জিৰে কক্ৰাঝাৰবাসী ৰাইজ এইবাৰ বিপুল ভোটত শ্ৰীমতী জিউলী মহিলাৰীক জয়যুক্ত কৰাব। বিৰাট সঁহাৰি জনাইছে আৰু যোৱা 5 বছৰত ইউপিপিএল চৰকাৰে বহুতো ঠগ বঞ্চনা কৰিলে আৰু ইউপিপিএলৰ যি বিধায়ক ইউপিপিএলৰে বিধায়ক আছিলে ইয়াতে লৰেন্স ইছলাৰী এখেতে ৰাইজৰ আস্থাত এখেতে বৰ্তি থাকিব পৰা নাই। ৰাইজক বৰঞ্চ ঠগ আৰু বঞ্চনা কিছুমান ঠগ বঞ্চনাৰ লগত এখেতেও জড়িত। অৰুণোদয় দিব পৰা নাই, সেল্ফ হেল্প গ্ৰুপবিলাকৰ অনুদান আনি দিব পৰা নাই, ৰাস্তা ঘাটৰ অৱস্থা খুবেই অপৰিপক্কভাৱে আছে। ৰাইজে বিচৰা মতে সিহঁতে থাকিব পৰা নাই, অতিষ্ঠত থাকিব পৰা নাই। ৰাইজে বিচৰা মতে সিহঁতে কৰিব পৰা নাই, ৰাইজৰ সুবিধা কৰি দিব পৰা নাই। গতিকে জিউলী মহিলাৰীক বিপুল ভোটত ৰাইজে সঁহাৰি জনাব আৰু 9 তাৰিখৰ কাৰণে ৰাইজে অপেক্ষাত আছে। जोङो इउपिपिएल पार्टीखौ नागारनायनि खारना बहुत दङ। मानो होनबा बिथांमोना बहुत खोथा होदोंमोन, बेबादि जाफुङाखै। जाखिनि जोङो आसा लादोंमोन आरो सरकारा मावगोन होननानै बेबादि मावैनि थाखाय आङो मोजां मोनाखै। जों ओरैनो दा 7 जन दङ आरो हास्लाबैयाव बहुत दंबावो 30-40 जनानो जों हास्लाबाखै, समाय मोननाय जायाखै आरो नङाबाथ' 60 जन आरो दंबावोसो। बेखौ समाय मोनबा गाबोन समफोरनि गेजेराव जों माबाजोबगोन आरो जइन जाजोबगोन आरो। दा बिपिएफ सरकारखौ ओरैबायदि मुसुर खालामो जोंनि गथ'फ्रा लैहोर लैहोर फैगासिनो दंसो फैनो थाखाय जोंजों आरो बुहुत मानसियानो लारायगासिनो दङ। दा जों लाबोजोबनो हायाखै दिनै सर्ट टाइमनि थाखाय, बोथोराबो गाज्रि। गाबोन समफोरनि गेजेराव गासिबो फैजोबगोन आरो 70-80 जनाथ' जोंनिफ्राय फैखागोन आरो बुहुत दंबावो आरो फैलारखा जाबादि आसनि बिसोरो बुङो मोनसेबो मावफुङाखै। थगायजोबनायखाय जों मोजां मोनाखै आरो। जोङो बावखुंग्रि 3 नं आवगायावथ' बावखुंग्रि 11 नंमोन, दाथ' 3 नं गोदान माबाबाय नालाय, दा बेनिफ्राय जों माबादों आरो।